नैजिदाइन नं गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय दुम्म बाजार थामहिनबा हाइज्राइगुरि गामिया जोबोर गोबाव समनिफ्रायनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय पिंकुवा फाग्ला दैजों जोबोर भुगिनांनानै संसार जाबोनो गोनां जादों। दैज्लां बोथोर सफैब्लानो खाफालाव आखाइ होनानै साननो गोनां जायो। बेखायनो आथिखालाव सोलिबाय थानाय सोरखारनि सायाव आसा खालामनानै खावलायोदि दानि गोदान सरखारखौ थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय मोजां राहा बानायनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै फोरमायो। जोङो बे सा सानजा दुमाजार हाइज्राइगुरि गामिनि 28 नं समस्थिनि जोङो गोबां सम बे पेंकुवा दैजों नासयजाबोबाय, न'फोर बायलांजोब्बाय आरो जोङो ओरै बै समावहाय BPFनि समावहाय बे बायलांनायखौ नुनानै ओरैहाय माथावरि होदोंमोन। बे माथावरि होनानै खारलांनायखाय दा गामिया एसे प्रटेक्ट जाबाय। दा थांलाय फैलाय हान्थामेला दैफोरजों बिराद जोङो खस्थ' मोनबाय आरो मैयाबो सानै मानसि दैयाव गोजावलायदों। बेनिखायनो जोङो बे दानि जोंनि सरखार, बे सरखारखौ जोङो खावलायदों बे दैखौ जोङो थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय मोनसे जोंनो ब्रिज नांगौ, दालां। बिनि थाखाय जों आसा खालामदों सरखारखौहाय अननानै जोंनो बे सुबिदाखौ मावना होयो खोमा। जोंनो दानि सरखार गोदानाव जोङो सुबिदाखौ एसे लुबैदों। दैनि जुनै जोंहा गोबांथार खस्थ' मोनबाय थांलाय फैलाय खालामनो दैनि थाखायहाय।